Good morning guys, दिनै जोबथा सान बेवहाय जों ओरैनो जागायबाय आरो ब्रेकफास्ट जाखां लोंखां ओरैनो दा रोंगुलि मानसिफोरनि मैया बानायनायखौ नायलाबायदोंमोन जों ओरैजा दंलाबायो माने जोंना हास्लाबाखै आरो जोंना कलेजना ओरै कालचारेल प्रग्रामबो जाना होबाय माने बे ट्राइबेल डान्स मोसानायावहाय हास्लाबासै ओरैनो आखिलाबायनाय माने नामनि आन्थाल' आखिनाय बायदि जादों आरो दा जोंनि देखायग्रा नेम बेनोमोन जोंना हास्लाबफैयाखै आखिग्रायानो ओरै मोसाबाय ओरैनो थानांबाय दसे आधा घन्टाल' मोननानै दस्रानि सेटारदों इयो कालाराबो माहि मिहि मिहि आर्किटेक्ट ना मा होननांगौ बिदिखौ नै जोंना आखिग्रा बेनोमोन सिबाय हास्लाबफैयाखै मोसानानै खारबावबाय गिनानै माखौबा मा बिबार बेलाय बेयो गलाब गोजा गोमो बिबार मिक्स नामथ' थायोना बिबारनि बेयो सान बिबार होनांगौ सान बिबारावबो गैलिया बेयो अख्रे नैबे माबा मा होनोमोनलाय मा बिबार जोंनिया माने जागायजेननायनिफ्रायनो बिदिनो जाबाय थाबाय आरो दाख्लैबो पेन्टिंआवहाय बिदिनो मोनासै ओरै डिबेट कम्पिटिसन जाना होबाय ओरै पेन्टिंआबो जादेरबाय दा गैया ओमफ्राय पेन्टिंआव माने डिबेटआव थाबाय नालाय डिबेट पार्टिसिपेट खालामग्रायानो पेन्टिंआवबो दंमोन नालाय स्पर्ट पेन्टिंआव ओमफ्राय दा बेहा पेन्टिंआव पार्टिसिपेट खालामनो मोनासै ओरै डिबेटआव सोलिबाय थाबाय माने बिदिनो जाब जाबाय लानाय जाबाय नालाय प्रग्रामा ओरैबो सालायो दा मैयाबो आरो बिदिनो जालायबाय रोंगुलियाव जास्ट आधा घन्टाल' टाइम मोनबाय दा बेयावनो गैया हास्लाबफैयासैलै बेवहायबो दिनै लास्ट दे दिनै मा जायो नायलांबाय थाब्लानो जाबाय नोंथांमोना ओंथिखौ सोरबाथ' बांसिनानो बुजिखाबाय जानांगौ हिन्दु मुस्लिम ख्रिस्टियान भाइ ओंथि गोनां बानायदों आरो बे बानायग्रायाहाय अख्रे बेखौहाय साइस मोनथारदां बानायग्राया बड'लेण्ड इउनिभारसिटिनि मा नाम मोनथाय साराबानि बुट्टा रय साराबानि होननासो फरायबाय साइज बानायदों मालायहा मा आंहा खिन्थु साइज मोनथारदों आरो मा होनांगौ बेखौ यांगेस्टखौ उन्दैसिन प्रफेसार सुबर्ण इसाक बारि बिथांखौ बरायगासिनो आइजाक बारि
बारियाव बेरायनो फैबाय ओरैनो ब्रेक टाइमनि गाखोनाय ब्लग खालामनाया मा माया आंना आं होखादोंसो ओरै खालामनायलाय ओमफ्राय बेखौ मानो होआ बेखौलाय बिबार जोब बिथांमोना बेरायफैदों होनलाय जौलाय खेबगार गावखौल' माबायो बिजों बिराद मोजां मोजां बिबार दं आरो नोंखौबो खेबनाय नङा आं बाराबा बिबारानो बिबार जोब बिराद मानसि फैखायो आरोना ओइजोंहाय सोबावा आरो मेन गेटजों नङाबा बिकास बोरमा आब' बुस्रां सालाफ्रा लिंबा फैया लिङाबा इसे मोजां लिंखादों आं नोंसोरखौ फेस्टिभेलाव फैया नोंसोरो हनै बैबो सासे बेबो थाबायबोनाया बेबो लिंबा खर' देरना फैयाखै सालाफ्रा दासो गाबलाबाय फैदों आं लाखिया आंखौथ' दा लाखिनो दाथिनखा औ सोंबाय नामा जा मोजां मोनथारदों जा मोजां मोनथारदों है भिडिअसो जाबाय माने बिराद गोजोननाय मोनदों आरो जा जा डिबेटआवहाय पार्टिसिपेट खालामदों माने बेवहाय देरहादोंमोन जास्ट माखासेखिनि बेनाव माखासे प्रब्लेमनि थाखाय पार्टिसिपेट खालामनो हायासै माने चान्स दंमोन आरो ड्रामाफ्रावबो पार्टिसिपेटआ बिनि बुरजा गैयामोन जाबाय जा मोनदों बेयावनो थोबाय माने ट्राइबेल डान्सआवहाय फार्स्ट थांबाय ओमफ्राय मेहेन्दियाव थार्ड ओमफ्राय मोनसेया सिफुं सुनाय बेवहाय सेकेन्ड प्राइज मोननो हाबाय गोजोननाय मोनदों आरो एसे लाबोग्रा एसे दैदेनबोग्रा एसे गोजोननाय मोनदों बिथांमोनानो हनै सिटार लाजाला ओरै सिगाङाव दंजोबो नै पार्टिसिपेटफ्रा